खुलुमबाय देग्लाय जोंहा बर' थुनलाइ आफाद लोगोसे आबसु बर' स्टुडेन्ट इउनियन लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफाद जयै देग्लायनि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 16 नभेम्बरखौ गोदान दिल्लीयाव खुंनो लादों गाजा गोमजायै। बे हाबाफारियाव जोंहा गाहाय बाहागो लादों बा बिबान लादों जोंनि आबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' लोगोसे बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकान्त गयारी सार लोगोसे दुलाराय हारिमु आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो मोनफ्रोमबो आफादनि साफ्रोमबो मावथि सोद्रोमा बिथांमोनहा गाजा गोमजायै बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो लोगोसे हर सान बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो नाजागासिनो दङ। खोनानानै मोजां मोनदों जाहाथे जों बे बर' हिसाबै जोंनि सा सानजा भारतआव जों गावखौ एसे सिनायथि होनोथ' हाबाय लोगोसे दिल्ली बायदि जायगायाव जोंखौ सिनायजाहोनो थाखाय दिनै बे हाबाफारिखौ बिथांमोननि नाजानायाव बे आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि लोगोसे बर' रायजो राजाफोरनि नाजानायाव मोजाङै मोजां जाफुंलांथों बेखौनो आसा खालामदों इसोरनि सेराव जाहाथे जेबो जेंना गैयाजासे जेबो गोरोन्थि जायाजासे बे हाबाफारिया जेन जाफुङो। बे हाबाफारियाव जोंहा बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान हिसाबै बे दिन्थिफुंनायाव जों मिथिगौ जों सा सानजा भारतआव जोंनिख्रुइ साबसिन आरो हारिमुआव धोनिसिन हारि गैया। जोंनि जिथु हारिमु बे हारिमुवा बुंस'हायै जोबनो गैयै जोंहा समायना रमायना हारिमु दं। बे हारिमुखौ जों बै दिल्ली बायदि जायगायाव दिन्थिहैनानै बा बेबायदि जायगायाव जों गावखौ रिप्रेजेन्ट खालामनानै हारिखौ रिप्रेजेन्ट खालामनानै जों हारिनि जौगानायनि मोनसे जिथु सावगारि बे सावगारिखौ गुबुन हारिजों लोगोसे जों बुहुमनि गेजेराव दिन्थिफुंनो जाफुंसार जागोन बेखौ जोङो मिजिंथिदों। बिथांमोननि बे हाबाफारियाव जों थांनो सोलाबाब्लाबो बा गोबां रायजो राजाया थांनो सोलाबाब्लाबो रायजो राजानि जिथु गोसो गोरबोनि हारिनि फारसे सेन्टिमेन्ट अननाय मोजां मोननाया बियो थागोन आरो जायफोरा बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानो थांनो ओंखारदों आंनि साइडनिफ्राय बा आंनि थिंजायनिफ्राय मिजिंथियो दे बिथांमोनहा मोजाङै मोजां थांनानै हाबाफारियाव बाहागो लानानै मोजां सफैगोन। जोंहा हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै जों मिथिदों जोंनि प्राइम मिनिस्टारजों लोगोसे चिफ मिनिस्टार प्राइम मिनिस्टार बिथां नरेन्द्र मदिया जोंनि बे गिदिर हाबाफारियाव बाहागो लागोन। बेयो जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो मख'जाथाव मोनसे हाबाफारि जादों आरो जों मिजिंथिदों बिथांनि गेजेरजों जों नांगौ बायदि गावखौ दिन्थिनायाव बा हारिखौ दिन्थिनायाव जाफुंसार जानो हागोन। बयनिसिमबो मोनसे मिजिं जे गोसोआव जोंहा बर' हिसाबै धोरोमाव सोरबा आलदा जुदा जानो हागौ राजनितिकआव सोरबा आलदा जुदा जानो हागौ नाथाय नैबे हारिनि जिथु हाबाफारि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान जों बर' थुनलाइ आफादखौनो हारिनि बिफा आफाद होननानै बुंनांगोन गार्जेन आफाद हिसाबै जों गनायो आरो बे आफादनि दैदेननायाव जों दासिम आवगायबोदों लोगोसे जोंनि बर' फरायसा आफादाबो आरो हारिमु आफादाबो जों नांगौ समाव जेब्लाबो जोंनि दायित्वखौ लाबोदों आरो बे हाबाफारियाव जों गोसोजों जेबो गाज्रि साननाय बा बोराबलायनाय गैयाजासे जेबो नासयलायनाय गैयाजासे गोसोनि गाज्रि मोनलायनाय बा दुखु मोनलायनाय माबा माबिखौ गारनानैबाबो गावनिनो मोनसे बिबान होननानै साननानै बयबो जेन बे हाबाफारियाव बाहागो लाहैयो आरो जोंहा जोंनि नैबे अबस्थायाव बर'नि जिथु स्टेटास होननानै बुङोब्ला जों दासिम बहुद आवगायबायखौनो होननांसिगोन। जों नोंथांमोना बयबो खोनादों नुदों ससियेल मिडियायाव मोनदोंबो जे जोंहा GI टेग गोबां सोदोबफोर जाहांबाय होननांसिगोन आरो जाबावगोन बेबायदिनो बेफोरबायदि स्टेप बाय स्टेप जिथु साक्सेस बे साक्सेसआ फैबाय थागोन आरो बे साक्सेसआ बयबो रायजो राजानि नाजानायावनो जागोन नोंथांमोन बयबो हेफाजाब होलायनायनि गेजेरजों जिथु जोंहा नांलाय खमलाय गाज्रि मोनलायनाय माबा माबि दङब्लाबो माब्लाबा बिदा फंबायनि गेजेराव राजनितिखौ लानानै माब्लाबा धोरोमखौ लानानै एफा एनै माबा जायोबाबो नाथाय जों बाख्नायनांगोन जे बर' हिसाबै जोंहा सेन्टिया बयहाबो दङ आरो बे सेन्टिखौ लानानैनो जों बे हाबाफारिखौबो बयबो जेन जाफुंसार होयो आंनि थिंजायनिफ्राय आं बेखौनो आर'ज गाबनाय थाबाय आरो बयखौबो लैहोर जोंनि खौसेथिखौ रैखा खालामनो हारिनि सार्थआव बयबो बाहागो लाहैगोन बेखौनो मिजिंथिनानै आं आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।